खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ नेपालाव बिसायख'थिनि बोथोर। जोबोद गुसु बोथोरनि गेजेरावबो हादोराव बिसायख'थिनि फोसावदिंनाया सोलिगासिनो थानायनि जाहोनाव राजखान्थियारि रंजानायखौ बांहोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। 5 मार्च खालाराव जानो गोनां सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय गोदानै मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनथाम राजखान्थि दोलोआ गाहाय मन्थ्रिनि मासिनि थाखाय गाव गावनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। हादोरनि देरसिन दोलो कमिउनिस्ट पार्टी अफ नेपालआ गाहाय मन्थ्रि महरै बारग' गाहाय मन्थ्रि के.पी. शर्मा ओलीखौ गावनि बिजाथि महरै फोसावबाय। गुबुन फारसेथिं नेपालनि गोजामसिन दोलो नेपाली कंग्रेसआ गोदानै दाजानाय राष्ट्रीय स्वतन्त्र पार्टीआ 50 बोसोर बैसोनि गाहाय मन्थ्रिनि बिजाथिखौ फोसावदों। गुबुन फारसेथिं थांनाय सप्तायाव 45 बोसोर बैसोनि गगन थापाखौ नेपाली कंग्रेसनि आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन। बिसायख'थि जाखांनायनि उनावनो पार्टीनि लेङाइ आफादगिरि बिश्व प्रकाश शर्माया थापाखौ गाहाय मन्थ्रिनि बिजाथि महरै सायख'गोन होननानै फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय सेप्तेम्बर दानाव जेनजेट सोमावसारनायनि उनाव नेपालनि सोरखारा सोलाय-सोल' जादोंमोन। रोजा रोजा रागा जोंखांनाय लाइमोनफ्रा एबा सोमावसारगिरिफ्रा काठमान्डुआव गोबां बुफाय-बुसि खालामदोंमोन, जेराव नेपालाव थानाय काठमान्डुनि पार्लियामेन्टखौ गोबां सुबुंफोर एबा सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै सेवहांगार खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बै समनि गाहाय मन्थ्रि ओलीखौ मिलिटारि हेलिकप्टारजों गोजान जायगायाव लांनो गोनां जादोंमोन। बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ जाब्लाबो जास्लाबलांनो हायि थाखाजों जों खामानिखौ मावफुंगासिनो दं होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथाङा मा बुंदों। रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबादि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन। जोंनो जिहेतु दा सरकाराव दं, जों दिनै 3 मास जाबाय। 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों। बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव, खिन्थु हास्लाबाखै, सिबाय बेल'। माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय, बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं। ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक। बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा, खिन्थु फैसा गैयामोन। खोथाखौल' बुंदों, बियो माजों मावगोन। दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों। सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। आरो आयुष्मान हस्पिटाल दङ, बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट, खोब मोजां प्रजेक्ट। बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय। टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय 6 लाइमोनखौ दिनै गाजा-गोमजायै बरायदों। गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय 6 बिजाथिफोरखौ दिनै गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा-गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय 2 सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफ्रा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दं। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा साख्रि लानो गोसो बिसोरखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा। दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनानै थानाय चिका शर्माया रुंसारि जुबिन गार्गनि बिसिनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनि थाखाय बिथांनि हेंथायै गरिमा शइकिया गार्गआ एफआइआर होनाय जादों। गरिमा गार्गआ मेट्र'पलिटान नोगोरनि क्राइम ब्रान्चआव एफआइआर होनायनि उनाव जुबिननि अनसायगिरिफ्राबो हेफाजाबजों बिथांनि हेंथायै गोबां एफआइआर होनो थाखाय थिरांथा लादों। जानो गोनां खैफोदखौ नोजोर होनानै सोलो गोनां चिका शर्माया ससियेल मिडियायाव जय श्री राम लिरनानै अर्जुनखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ कृष्णजों रुजुदोंमोन।
आरो बयजोंबो मोजां मोनजाग्रा जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गखौबो नंखायै अजद गोनां बाथ्रा फोसावनायनि थाखाय एफआइआर खौ थिसनो। नाथाय दान्थे बिदान्थे गोनां शिखा शर्माखौ पुलिसा माब्ला खागोन बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। गोबां समफोरावनो जम्मु आरो काश्मीरनि माखासे ओनसोलाव उदखारि आरो भारतारि रैखाथि हान्जाजों गाग्लोबलायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। भारत आरो पाकिस्तानजों थांनाय 2025 मायथाइयाव जानाय दावहायाबो पाकिस्तानी उदखारिनि खैसारावनो जादोंमोन। बेनि अनगायैबो भारत पाकिस्तान सीमा थामहिनबा जम्मु काश्मीराव थानाय माखासे ओनसोलफोराव रैखाथि हान्जाया अपारेशन खालामबोबाय थादों। बेबायदिनो गोबां खेब उदखारि हान्जाजों गावलायनाय जाथायफोरा जाबोबाय थानाय बायदिनो फिन आरोबाव जम्मु काश्मीरनि किश्तवाड़आव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जादों। जाय दाङाबाजियाव सा-8 भारतारि रौनियानि जवानफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बे दाङाबाजिया किश्तवाड़नि सनारनि गुदु हाग्रा ओनसोलाव जादोंमोन। जोखोम जानाय रौनियाफोरनि गेजेराव 3 सुबुंनि हालोदा गोब्राब होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हिंसायारि दाङाबाजिनि उनाव आर्मिया गासै ओनसोलावनो मोनसे गिदिर अपारेशनखौ जागायदोंमोन। आर्मिनि वाइल्ड नाइट कर्प्स आरो जम्मु काश्मीर पुलिस CRPFआ लोगो नांनानै रबिबारखालि बे अपारेशनखौ जागायदोंमोन आरो दासिमबो बे अपारेशना सोलिदों, जायखौ अपारेशन ट्रासी 1 मुं दोननाय जादोंमोन। गोदान खौरां मोननाय बायदिब्ला उदखारिफोरनि हान्जाया पाकिस्ताननि उदखारि आफाद जैश-ए-मोहम्मदजों सोमोन्दो थानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि रौनियानि अपारेशनाव उदखारिफ्रा हरखाबै रौनियाफोरनि फारसे ग्रेनेड खुबैदोंमोन, जायनि जाहोनावनो सा-8 रौनियाफोरा जोखोम जायो। बिसोरनि गेजेराव 3 रौनियाफोरा गोब्राब हालोदाव दं आरो बिसोरखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय एयारलिफ्टआव खालामनाय जादों होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।